खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायबाय। दिनै गहपुरनि सनाजुलि गामियाव रंजालि बैसागु बिदाय फोरबो गल्डेन जुबिलि जादों। बेखौनो आं दिन्थिलांगोन। गोदान बोसोर गोदान गोहो नैबे गोदान बोसोरनि देरनायसिम माब्रै मोननांखो दायो जों माब्रै जानांगौ लाइमोन आफादखौ लानानै एसे बेखेवनानै होलांगोन आं आसा खालामो। बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। जोबोद जोबोद साबायखर। बिगोमा इउनाइटेड रादाब बिथांखौबो जोंनिया अपारटन लाइटखौ দিব लाइट দিব बैसागु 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 रंजा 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 सनाजुलिनि आइजोफोरखौबो बाहागो लाफैनाय खावलाय। आंगोनि गामि गोदोनि दाजेननाय भगवान जुलि दानि गोदानै सनाजुलि। आंगोनि गामि गोदोनि दाजेननाय भगवान जुलि दानि गोदानै सनाजुलि। जों खौसेयै गोनांथि गैयै रोंनाय खि रोङै उन्दैखि गेदेर सिनाय गैयै खौसेयै अनलायनानै सारि बिफां लाइफां सोमखोर समायना जोंनि गामि। सारि सारि बिफां लाइफां सोमखोर समायना जोंनि गामि। पिन 7784178 टाउननि सनाजुलि ब्रह्म सिबिसालि खालार 13 आरो 14 मे 2023 शनिबार आरो रबिबार। गिबियाव सनाजुलि गामिनि सनाथिनि मायथाइ फोरबो खुंथाय आरो सनाजुलि गामिनि फुंजा लाइमोन आफादजों सामलायनायाव खुंगा 16थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि नों गेदेमानिसिम